थ्रु जागोन जाय दिनै कमेन्ट्सफोराव आं अलरेडि नुखाबाय आं बेखौ लासैनो इम्पर्टेन्ट जायोब्ला आं बेखौ हाइलाइट खालामनानै होगोन बिथांमोना बुंदों बोरो उमुक थुमुगा दिनै बहा सिर थाखो दिनै सोरनिबा सरकारनि समाव दिनै बिदि जाथाया मानो जाखो होननानै he loves actually बिथाङा हारि अनफावरि हारि अनसुला हारि सिबियारि जायनि थाखाय बिथाङा दिनै जोंनि सम्पतिखौ जोंनि सम्पदखौ धंस जाजानायखौ बिथाङा लुबैयाखै माबा मोनसे सिचुएसनखौ लानानै जोंनि हारिखौहाय बेवहाय जबरदस्ति जोंखौ जुदि बोसोमनो सानदोंब्ला जों रेडि वी आर रेडि जोंहाबो सेन्टिमेन्ट दं जों बेनि फारसे जोंबो गोख्रोङै आवाज होगोन आरोबाव जुदि सोरबा जोंनि फारसे जोंनि हायाव जोंनि थैजों सोरजिजानाय जोंनि बे भुमियाव जोंखौनो दिनै गादबनो नागिरदों अफिस बुख्रुबनाय एन्ड मोस्ट इम्पर्टेन्टलि बिथांमोना डिपार्टमेन्टनि अस्त्रखौहाय जब्द खालामदों গাড়ী যে লৈ যাম এইটো গাড়ী নাথাকক অফিচৰ গাড়ী জ্বলাই দিলে আমি লৈ যাম কেনেকৈ এতিয়া আমাৰ লগত তেজ ওলাই আছে আমাৰ 4-5জন ইঞ্জুৰি পুৰা মূৰে চুৰে দুখ পাইছে কান্ধত দুখ পাইছে তেখেতলোকতো একো ভুল নাই ন আৰু যিকোনো মুহূৰ্তত বিস্ফোৰণ হোৱাৰ সম্ভাৱনা আছে মুখামুখি হৈছে এক পৰিস্থিতি আৰক্ষী বিভাগ আছে যি অস্ত্ৰ সেই অস্ত্ৰ হয়তো করতে যাতে উত্তেজিত Well, good afternoon to everyone. Hello SP Blogni नायगिरि साफ्रोमखौबो सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ आरो बैसागुनि बोसोर गोदाननि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय अनफर्चुनेट very much unfortunate आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां I just want to warn those political parties not to mix up with this situation which has already a tense for entire BTC. Time for being united. जों बयबो खौसे जानांगोन बे खौसे जानायनि सम आरो बे समावहाय आं लुबैयाखै जोंनि BTC हालामनि जोंनि नाफामफोरनि दैदेनगिरिफोरा जाहाथे नैबे इस्युखौ लानानै पलिटिकल डिबेट्सआवहाय गाब्र'नाङा Okay, let me be very much clear. This is an attack. बेयो जोंनि फारसे आं अलरेडि मेनसन खालामबाय नैबे जाथायखौ लानानै we must be very much clear आरो दिनैनिफ्राय जोङो गोसोआव बे बुस्थुखौ सोदांना लानांसिगौ आरो जोङो बिराद गोख्रोङै जोंनि गेजेराव बे जिनिसनि फारसे अवेयर जानो गोनां दिनै नैबे इस्युनि फारसे जुदि सोरबा पलिटिकल डिबेट होयोब्ला बे हारिनि बयनिख्रुइ देरसिन सुथुर बै व्यक्तिया दिनै जुदि बे जाथायखौ लानानै पलिटिकल लाबालाबनि थाखाय गावनि बेनिफिटनि थाखाय जुदि माबा मोनसे स्टेटमेन्ट होयोब्ला that means you betrayed us you are the betrayal नोङो जोंनि हारिनि सासे मोसौ नों जोंनि हारिनि सासे उदखारि जोंनि हारिनि सासे नोङो जाथि जोंनि जनगोष्ठीनि बयनिख्रुइ देरसिन सुथुर होननानै जों मानिना लानांगोन मानो होनना बुङोब्ला बे सिचुएसना दिनै जोंजों जायाखै बे सिचुएसना आइनगत भाबै डिपार्टमेन्टेलि बिथांमोननि इलिगेल एनक्रोचमेन्टनि फारसे बिथांमोना एक्शन लादों फरेस्ट लेन्डखौ एनक्रोच खालामनायनि थाखाय धंस खालामनो थाखाय बिनि फारसे एक्शन लादोंमोन जायनि रिटेलिएशन जायनि रिएक्शनखौ बिथांमोना आइनखौ आखायाव लानानै दिनै बेफोरबायदि अफिस बुख्रुबनाय एन्ड मोस्ट इम्पर्टेन्टलि बिथांमोना डिपार्टमेन्टनि अस्त्रखौहाय जब्द खालामदों that is the biggest crime बेनि फारसे साजा होनांगौ आरो जों बेनि फारसे गोख्रों आवाज दैखांनांगौ नैबे जानांगौ दिनैनि समावहाय बर्थमाननि समाव नैबे पइन्टखौ लानानै जों बिथांमोननि फारसे जों नारसिननांगौ दिनै डिपार्टमेन्ट भार्सेस मोनसे कमिउनिटि जेनेबा बिथांमोना एनक्रोच खालायदों नट कमिउनिटि एक्चुअली जाय इलिगेल खामानि मावदों बेनि फारसे बिथांमोना एक्शन लादों which is very much right forest दिनै BTC आव if somebody wants peace in the entire BTR so called BTR जों जुदि BTR खौ डेभलप खालामनो सानदोंबा दिनै
बे एनक्रोचमेन्टआ बे हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाया दिनै सोरबा उमुक थुमुक पार्टियाबो दिनै बेनि फारसे बुङो that we have to protect forest to make greater BTC or BTR. Then we should not make any kind of a political debate here at this certain point. नाथाय सानैसोया बेनि सुबिदाखौ लागोन खाबुखौ लागोन बेनिखायनो आं वार्न होखाबाय बिथांमोना हारिनि सासे बयनिख्रुइबो देरसिन सुथ्रु जागोन जाय दिनै कमेन्ट्सफोराव आं अलरेडि नुखाबाय आं बेखौ लासैनो इम्परटेन्ट जायोब्ला आं बेखौ हाइलाइट खालामनानै होगोन बिथांमोना बुंदों बोरो उमुक थुमुकआ दिनै बहा सिर थाखो दिनै सोरनिबा सरकारनि समाव दिनै बिदि जाथाया मानो जाखो होननानै he loves actually बिथाङा हारि अनफावरि हारि अनसुला हारि सिबियारि जायनि थाखाय बिथाङा दिनै जोंनि सम्पतिखौ जोंनि सम्पदखौ धंस जाजानायखौ बिथाङा लुबैयाखै स एक्शना जोबोद क्लियारमोन आरो रिएक्शना खिन्थु आनफर्चुनेट बेफोरबायदि जानाया आनफर्चुनेट जिहेतु कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दं स्टेट गभर्नमेन्टआ दिनै गैथ'वा दिनै कड अफ कन्डाक्ट गभर्नर शुड हेभ टेकेन एक्शन माबोरैहाय डिपार्टमेन्टनि हाथियारखौ बेफोरबायदि सिभिलियन्सफोरा आखायाव लानानै मोनसे बिराद गिदिर टेन्स सिचुएशन क्रिएट खालामनो सानदों आरो बिथांमोना टारगेट खालामदों स्पेशली जोंनि बर'फोरखौहाय बिथांमोना टारगेट खालामनानै जिबायदि कमेन्ट्सआव फोसावगासिनो दङ गाज्रि गाज्रि स्लें वर्ड्स आं बेखौ आंनि खुगाजों I cannot express it out. स बर'फोर नाफामफोर बयबो खौसे जा दिनै सम फैदों बिथांमोना जिबायदि गोख्रोङै जोंनि फारसे जिखुनु खेथ्रआव बिथांमोना हारिखौहाय बोसोमनो नागिरो खिन्थु आनफर्चुनेटलि जोबथारनायावहाय बिथांमोना जोंनि फारसे दसखौ होयो दिनै जोंहा बेयाव खुनु दस गैया डिपार्टमेन्टेलि जादों डिपार्टमेन्टजों जुजिदों थिगानो दं खिन्थु आयेनखौ आखायाव लाना बिथांमोननि जोबोद मोनसे गोरोन्थि दिनै अपेनलि बिथांमोना आर्मसखौ जब्द खालामनायखौ जोङो ससियेल मिडिया निउसनि गेजेरजों नुनो मोन्दों जों नायनो गोनां दिनै जोंनि सिस्टेमा मा एक्शन लायो बाट वार्न खालामनो लुगैयो बिथांमोनखौ जायफोरा दिनै माबा मोनसे सिचुएशनखौ लानानै जोंनि हारिखौहाय बेवहाय जबरदस्ति जोंखौ जुदि बोसोमनो सानदोंब्ला जों रेडि वी आर रेडि जोंहाबो सेन्टिमेन्ट दं जों बेनि फारसे जोंबो गोख्रोङै आवाज होगोन आरोबाव जुदि सोरबा जोंनि फारसे जोंनि हायाव जोंनि थैजों सोरजिजानाय जोंनि बे भुमियाव जोंखौनो दिनै गादबनो नागिरदों लामा आवग्रिदों पाब्लिकफोरखौ डिस्टार्ब खालामदों थांलाय फैलायखौ बिथांमोना दिनै बर'फोरखौहाय मुर्दाबाद बायदिसिना होननायखौबो जों खोनानो मोन्दों ओंखायनो पलिटिकेल डायलग्सफोरखौ लिडारफोरा मिसलिड खालामनानै रायजोफोरखौ गुलुं गुजुं खालामनो दानहासा स्ट्रेट बेनि बिराद गिदिर खिन्थु फलाफलखौ होनांगोन जाय लिडारा दिनै खुगा बेखेवो पलिटिकेल कन्ट्रोभार्सि खालामो जों बेनि फारसे गोख्रों आवाज होनांगोन रायजोफोर आर इउ रेडि कमेन्ट्स खालामना फोरमायहर